खुलुमबाय बयखौबो गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव बरायना लाबाय। दायो आङो दंफैयो हावलेनि मोनसे टिभिएस बाइक श'रुमाव रिसिकान मुंनि मोनसे टिभिएस बाइक श'रुमाव दंफैयो। जोङो बानेश्वरजों आंजों फैदों, आंनि फ्रेन्ड सिलभारिनि बिथाङा। बेहाय जोङो टिभिएस एनड्रकनि निउ राइस एडिशनखौ जोङो नायबाय। फाइनालि जोङो लाबायबो। दायो पेमेन्ट बानायनो नेगासिनो दङ, मोनफैथ'वाखैनो मालिकआ। नोंथांमोना नायनो हागोन, नैबे गोदान डिजाइन फैदो, कालारा गोदान मडेल फैदो आरो ना। येल्ल'जों ब्लेक थानाय गोदान फैदो कालारा। आङो रेड कालारखौ लाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायनो फैदायाथ' दा लानायानो जाबाय टिभिएसनि एनड्रक 125 निउ एडिशन, रेस निउ एडिशनखौ लाबाय जोङो। दायो नेगासिनो जोङो पेमेन्ट बानायनो, दाबो मोनफैला, एकदम मोखां मोखैबाय, नेनो बालायबाय। गोदान कालार फैदों नै, येल्ल' ब्लेक ग्रे बिनिसो फैदों नैबे गोदान। बेनिफ्राय रेड दङ, नैबे रेड कालार लाबाय, रेडजों ब्लेक ग्रे एसे दंदेर। नोंथांमोनाबो लांफैनांगोन नांगौबाथाय, गोदान दंमोन। नोंनिया गारिया मोजां नाय, नोंनिया गारिया। बेबायदि दङ, बेयाव डिजाइन बानायनाय दङ नैबिदि। ओमफ्राय नैबेयाव इन्डियानि फ्लेगनि मोनसे एसे सिम्बल महर दं आरो ना। नैबेयाव नाय, बिदि स्टाइलनि। दाननांगोन नों दायो दा माखौ